थांनानै फोरमायहैगोन ओ मुंख्लंफोर बड'लेण्डनि जुजिनाया बिक्रम दैमारिनि हारि अनफावरि मिउजिक भिडिअ जिउ जारिमिन ओ मुंख्लंफोर बर' हारिनि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिक्रम दैमारिनि दोंसे मिलौदो मेथाइ सिलाइनि गलिखौ बिलिरै बिलिरै समाय लादोंमोन हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय बर'नि मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरनिसे मेथाइनि गेजेरजों बिक्रम दैमारिया रादाब दैथायहरदों। सिलाइनि गलिखौ बिलिरै बिलिरै समाय लादोंमोन हारिनि अलखद समाव जुजिलांनो रादाय होदोंमोन। उदालगुरि जिल्लानि थिखादार आरो बिटिआर कन्ट्राक्टर एसोसिएशननि नेहाथारि बिक्रम दैमारिया हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांनाय बर'नि जोहोलाव जोहोलावजोफोरनि आद्रा सिमां आरो हारिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गावजों गाव एना एनि थासारिखौ बिथा खालामनानै दोंसे हारि अनफावरि मिउजिक भिडिअ दिहुनदों। हारिनि फिरफिलाखौ बिलिरै बिलिरै समाय लादोंमोन हारिनि अलखद समाव जुजिलांनो रादाय होदों। गावनो लिरनाय गावनो सुजुनाय आरो गावनो दिहुननाय बे हारि अनफावरि मिउजिक भिडिअखौ दिनै रिलिज खालामो बिथां बिक्रम दैमारिया। गिबियावनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों बेसिम सफैनो हानायनि थाखाय। नंगौ मेथाइखौ आङो मुंख्लंफोरखौ लानानै लिरदों आरो गावनो खनदों गावनो सुजुदों गावनो लिरदों आरो बे मुंख्लं गार्डेनाव आं दिनै जिथु मेथाइया मुंख्लंफोरनि बिनिखाय आं बेवहाय फैनानै आं लाफैदों। दा जोंहा जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोना हारिनि थाखायनो मुंख्लं जालांदों आरो बिथांमोननि उद्देश्य आरो बिथांमोननि थांखि जा उद्देश्यखौ लानानै बिथांमोना दिनै मुंख्लं जालांबाय बे मुंख्लं जानायनि जाहोन आरो थांखिया जाफुंदोंना जाफुङाखै दिनै जोङो जेबो बुजिनो सनो हाया नाथाय बिथांमोननो खोन्थाहैनोबो जों दिनै हाया। नाथाय जों जेब्ला बिथांमोननो फोरमायनो सानगोन अब्ला जोङो बिथांमोननि रायजोआव जों थांनांगोन बा जोङो बे संसारखौ नागारलांनांगोन। बेबायदिनो आं दिनै बिथांमोननि सिगाङाव आं खोन्थाहैनो आं गोसो जादों जे नोंथांमोननि थांखिया मामोन आरो दिनै नोंथांमोननि थांखिया थैना थांनायनि उनाव मा जालांखो आरो दिनै जों मा मोनखो आरो बेसेबां गोजौआव थांखो आरो जेसेबां गाहायाव फैखो बेखौ आं दिनै फोरमायनो गोसो जायो। नाथाय आं गोथाङै थानायखाय आं फोरमायनो हाया। नाथाय आं जेब्ला बे संसारखौ बारलांना बिथांमोननि रायजोआव आं जेब्ला सहैगोन अब्ला आं फोरमायहैगोन होननानै आं बे मेथाइखौहाय दिहुननाय जादों। जेरै जा एनडिएफबिनि मुंख्लं एबसुनि मुंख्लं बयबो बर'नि मुंख्लं बिथांमोनखौ लानानैनो आं बे मेथाइखौ लिरनाय जादों। दिनै मुंख्लंफोरनि थाखायनो बै समाव जोंहा बिएसि जाबाय बिएसि उनाव बिटिसि जाबाय मुंख्लंफोरनि थाखायनो दिनै बिटिआर जाबाय। बे गासैनि थाखाय आं दिनै मुंख्लंफोरखौ आङो बाख्नायहरो आरो जायफ्रा गोथाङै दङ बिथांमोनखौबो आं बाख्नायहरो। जोंहा मावनांगौ आद्रा दङब्लाबो जिहेथु जों दासिमबो थैयाखै जों मावलांगोन आरो बिनि गेजेरजों आङो मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो जोंनि दिनै बिटिआरनि बा बिटिसिनि लिडारफोर बिसेसकै जोङो हाग्रा महिलारि आरो प्रमद बर' बिथांमोननि सानैनि महरखौ जेब्ला आं मिडियायाव नुयो अब्ला आंहा मोनसे अननाय सोमजिखाङो। बिथांमोना बबे ट्रेपआव गोग्लैनानै दङ दिनै बिथांमोनखौ आं मिडियायाव फैनाय नुब्लानो खोथा बुंनाय नुब्लानो मोनसे अननाय आंहा सोमजिखाङो। जिहेथु जोङो मिथिगौ बिथांमोनाबो गावसोरबो मिथिगौ जे मोनसे ट्रेपआव दिनै जाथिया गोग्लैनानै दङ बिथांमोनाबो गोग्लैनानै दङ। नाथाय जोङो दिनै बोखांनांगौआ जोंनि खामानि आरो जाया गोग्लैनानै दङ बिथांमोनाबो बोखांजानो लुबैनाया बिथांमोननि खामानि होननानै आं दिनै सानो आरो गोबांखौ बुंनो साननायखाय बेसेखौनो बुंनानै आङो आंनि भिडिअ जिथु मुंख्लंफोरनि मेथाइजों लोगोसे भिडिअ आं बेखौ नोंथांमोननि गेजेरजों रिलिज खालामनानै होनाय जासिगोन।
सुंद'यै आं बुंनो सानो बेफोर गासैनिबो जिउ जारिमिन जों दिनै मा जागासिनो दं मुंख्लंनि फेमिलियानो जा दा थांना थानायानो जा जायफ्रा दिनै अबथिरा जिउ गारनांबाय बिथांमोननि मोननांगौ आरो जायफ्रा दिनै थांनानै दङ बिथांमोननि मोननांगौ दा बेफोर गासैनि जिउ जारिमिनखौनो आङो दिनै खोन्थाहैनो गोसो जायो बिथांमोननो जायफ्रा दिनै अबथिरा जिउ गालांबाय नाथाय जों दासिमबो थैयाखै गोरोन्थियाथ' जोंहा जालांबाय लिडारफोर बयबो जोंनि बर' जाथिनि जायफोर लिडारफोर दङ दासिम बर्थमान जोंहा गोरोन्थिया जालांबाय नाथाय गोरोन्थिया जालांबाय होननानै जों दिनै सोरखौबा आसि थुनानै जों बुंबाय थायोब्ला जोंहा मोननांगौ दिनै जेबो गैया होननानै आं सानो बेनिखायनो जों जिथु दासिमबो जों थैयाखै मावनांगौआ आरोबाव जोंहा गोबां दंबावो नाथाय आं मोनसे खोथाखौ आं दिनै बुंनो सानो जायफोरखौ दिनै ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ आरो मेगनजों जों नुदों ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ बेफोराव जेबो गैया देयार इज नाथिं जेबो गैया नाथाय जायफोरखौ जों दिनै मिडियायाव नुवाखै ससियेल मिडियायाव नुजाफैयाखै मेगनजों नुनो मोनाखै नायनो मोनाखै इसिङारि खायदाफोरजों सोलोफोरजों दिनै लिरनाय खोलोमजों जोंखौ नाख्रेबगासिनो थानाय बेसो जोंनि थाखाय डेन्जार जानानै दङ बेनिखायनो आं दिनै बेफोर गासैबो समयसाखौ आङो बिथांमोननो फोरमायहैनो बै समाव आं गोसो जायो आं दिनै बेखौनो लानानै मुंख्लंफोरखौ लानानै आङो लिरनाय जादों बेनो आंनि मेथाइआ रिलिज जासिगोन आरो नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजोंनो आङो रिलिज होनो सानदों थांनानै फोरमायहैगोन अ मुंख्लंफोर थांनानै फोरमायहैगोन अ मुंख्लंफोर जेबोला लोगो मोनहैगोन नोंसोरनि रायजोआव जेबोला लोगो मोनहैगोन नोंसोरनि रायजोआव बड'लेण्डनि जुजिनायाव हारिया मा मोनखो फोरमायहैगोन गासैनिबो जिउ जारिमिन अ मुंख्लंफोर फोरमायहैगोन गासैनिबो जिउ जारिमिन समाय लादोंमोन सिलाइनि गुलिखौ बिलिरै समाय लादोंमोन हारिनि अलखद समाव जुजिलांनो रादाय होदोंमोन हारिनि अलखद समाव जुजिलांनो रादाय होदोंमोन
बिलि